हेलौ लोगोफोर भिडिअफोरखौ नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय आरोना पाम्पुलि गयारिनि आयराखि जाहाथे थियेटार बिथांजोनि थियेटारा माने नै दिनैनिफ्राय जागायजेनबाय माने रिहार्सल होबाय आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नायलांबानो जाबाय बिदिब्ला इन्जिनियार सासेया बिजनेसमेन नायबाय था बिमा नोङो इसोरासो मिथिसिगौ सासेया आर्किटेक्ट इन्जिनियार आरो सासेया बिजनेसमेन खुलुमबाय बुरलुंबुथुर निउज टिभिनि ग्राउन्ड रिपर्टिंआव आं दिनै अनजालु बसुमतारी जों दिनै दंफैयो आयराखि थियेटारनि जे दिनै जे बेखेवजेननाय हाबाफारि 5 बोसोरनि थाखाय बिथांमोना दिनै आगान सुरबाय आरो बे 5 बोसोरा 2026 आरो 27 मायथाइनि थाखाय बिथांमोननि दिनै आयराखि थियेटारा बेखेवजेननाय हाबाफारियाव जोंबो दिनै बाहागो लाफैदों बेनिफ्रायनो दिनैनि बे हाबाफारिजों लोगोसे बिथांमोना मा बे बोसोरनि थाखाय नायजाब लादों बा बिथांमोना मा थांखिजों बे नायजाबखौहाय बा बे थियेटारखौहाय दैदेनलांगोन बेनि थाखाय जों बिथांमोननि बिगोमा पाम्पुलि गयारि बिथांनिफ्राय जों बे समाव मिथिनानै लानो लुबैदों आच्छा नोंथांमोननि समावहाय देग्लाय बोसोरनि थाखाय नोंथांमोना दिनैहाय आगान सुरजेनबाय रायजोफोरनिफ्राय माबायदि मिजिं खालामदों जोङो देग्लायहाय 2026 to 2027 नि जि जोंनि नाटक बेखौ लानानै जों दिनै जागायजेनबाय दिनैनिफ्राय रिहार्सेल जाबाय आरो रायजोफोरनिफ्राय बेखौनो मिजिं थिदों जों जाहाथे जोंनि आयराखि थियेटारखौ बयबो अनसायो बयबो नायो आरो बेनो आरो देग्लायहाय माने बेस्ट जागोन देग्लायहायनि नाटकआ देग्लाय बोसोरनि थाखाय नोंथाङा मा नायजाबखौ थियारि खालामदों देग्लायनि नायजाबा जाहैबाय आंनि लिरनाय हांमा आरो मोनसेया जाहैबाय जोंहा डिडिनि बेयो जाबाय पाठशालानि बिथांनि माबाया नाटकनि नामा जाहैबाय बिसनि सिन्दुर आरो जोंहा नरेश्वर केरकाटारि सारनि बायदि गाब बे नाटक गांथामखौ लानानै जों देग्लाय ओंखारगोन नोंथांनि बे थियेटारनि एबार बोसोरनि बे नायजाबावहाय मेन रल हिसाबैहाय सोर दङ बायदि जोंहा मेन रल हिसाबै जोंहा मुसलपुरनि फंबाय मौसुम बिथाङा आरो जोंहा एक्ट्रेस जाहैबाय मनिका मनिका आरो माइकेला दं ओमफ्राय निपेना दा ओमफ्राय जितु दा बिथाङा पाठशालानि आरो जोंहा क'क्राझारनिफ्राय नै निजिरा बिनानाव आरो आंनि मोसाखावरि गथ'फोर फिसाफोर माखासे आरो फैबावगोन मोनफैथ'वाखै आच्छा नोंथांनि बे थियेटारावहाय भिलेन हिसाबै रल लाग्रा मिथिजानाय भिलेन बे जाहैबाय जोंना माइकेल दाखौनो जोङो सायख'नानै बे रलाव होदों आरो गोदान महरफोरनि गेजेराव जों दिनै नुनो मोनदों बेनिफ्राय जों दिनैहाय गोदान महरगिरि बिथांमोननि जे मेन रल लाग्रा बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा जों मिथिनानै लानाय अब्ला बे समाव नोंथाङा बे बोसोरनि थाखाय मेन रलाव नोंथाङा बाहागो मोनदों बेयाव फैनानै माबायदि बेसेबां एक्साइटेड बे बोसोरनि थाखाय गिबियावनो आं साबायखर बावबाय बुरलुंबुथुर टिभि चेनेलखौ आरो फार्स्ट अफ अल आं आब' पाम्पुलि जा आयराखि थियेटारनि दैदेनगिरि आब'खौनो आं साबायखर बावदों आंखौ बे लिड रलाव मेन रलाव आंनो खाबु होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आब' ओमफ्राय आंबो नाजागोन आंबो 100% आंबो नाजागोन आंनिफ्राय आरो बेस्ट होनो रायजोफोरखौ माबायदि आसा खालामो गासिबो रायजोफोरा अनसायगोन सिगांनि बायदि जों नायबोयोसोमोन आब' पाम्पुलिनि बे थियेटार आयराखि थियेटारखौ दा आंबो बेयाव बाहागो लानानै मोजां मोनदों बयखौबो खावलायो कि आयराखि थियेटारखौ बयबो अनसायगोन आरो नायलांगोन होननानै गोजोननाय थाबाय नोंथांमोननि बे गोदान जार्निया जेन जिउआवहाय देरहासार जानो हायो बेखौ आं मिजिंथिबाय आरो लोगोसे जों नोंथांमोननि गेजेराव नै बिथांखौ जों दिन्थिनो लादों नोंथांमोना गोबां सिनेमायाव नुबाय गोबां थियेटारावबो जों एक्टिं खालामनाय नुदों बिथाङा जाहैबाय माइकेल बर'नि भिलेन दाखुनि गुन्दानि रलाव बिथाङा एक्टिभ आरो सुपार एक्टिभ बे थियेटाराव बिथाङा बेसे बोसोरनिफ्राय दङ आंथ' थानाया 5 बोसोरनिफ्राय ओरैनो नै दासिमहालागै बोसोरथामानो जाबाय गेजेर ससेयावहाय थांनाय बोसोरावहाय न'खरनि एसे प्रब्लेमाव आं थाथ'नो गोनां जादोंमोन दा थानोथ' गोसोआ दंमोन माने जोंथ' आरो बे लाइननिनो मानसिखा नालाय जों गारनो हाया माने बोथोर फैयोब्लानो जों गोसोखाङो आरोखि आरो जों एबार बेसे एक्साइटेड एबार बोसोराव एबारथ' गोसो जानानै थाथारनाय नालाय एबारथ' माने आरो आंहा माने सानहरनाय दङ जोंखौ माखासे रायजो राजाफ्रा मोजाङैनो अनसायनानै लागोन आं बेखौहाय माने आंनि गोसोआवहाय मोजां माने फोथायनाय दं आरोखि गोजोननाय थाबाय थेंक इउ आरो लोगोसे जों बेवहाय आरो सासे गागि बिथाङा महरगिरि दंबावो जोंहा निपेन सार बिथांनिफ्रायबो जोङो गुसुङै बिथांनिफ्राय जों खोनासंनि थियेटारखौ बे बोसोराव नोंथांमोना माबायदि आसा खालामदों नोंथांनि जोंथ' जोंनि मिजिङा मा जाहैबाय मिथिबायना जोंखौ रायजोफोरखौ जोङो अनसायजानो लुबैयो जाहाथे आवगाय बोसोरफोराव जेरैबायदि अनसायदों बे बोसोरावबो जोंखौ मोजाङै अनसायगोन बेखौ मिजिं थिनानै
एबारावबो जों गाजा गोमजायै जोंनि जा नाटकफोर दं बे नाटकफोरा एबाराव मोजांसिन जागोन बायदि मोनदों आरो आङो साबसिन जागोन मोजांसिन ओंखायनो